हेलो लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। बिथांमोना बे भिडिअनि ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम, आरो बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबादिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।